Kenala senang dah mau dah. Hello लोगोफोर Hello लोगोफोर. खुलुमबाय बयखौबो बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम नै दिनैहाय दाउदै आरो मिगिनि चेलेन्ज लाबोदों जों आब'जों आंजों नोंथांमोना नायलांबाय थादो 5 मिनिटनि सिगांनो जाखांनांगोन दै लोगोफोर नङाबा जेननाया बानानै लाना खारनाय हाबाबो हायाबाबो टाइम नायनो मबाइलाव टाइमालाय टाइमा नोंनि मबाइलाव सोनाराखै मोदोमबाय दं आं थानो हाला जानो लुगैबाय मोजां नुनो खोनायो गोजौ टाइमखौ खोन्थिलायगोन नामा इसोरनो फुल होनोहायबो ना नुबावाखै माबा नै लोगोफोर नै दा सारिता 21 जाबायना लोगोफोर इनिफ्रायहाय जोङो दा 5 मिनिट लागोन जोङो 5 मिनिटआव जेनेबा जाखांनांगोन आरो इनिफ्राय नै दा 4:22 जाबाय 22 जाबाय Seven जागोन जोंना बारग' लांलायगोन दै 27 आव जाखांनांगोन लोगोफोर sebut जाखै र' नांखागौ खागोन आयो 1 2 3 खोनाबाय आं दावदै जानो लुगैदों ससेमान जाबाय आं बारग'ला नांखाबाहाय दावदैखौथ' हागोन ओमफ्राय मिगिखौ हानाय नङा पियासाबो ओरैबायदि आलौ गोसा सुलायलायनाय दिसि जोबसिगोनहाय जाबाय just coba gini sih kan Ang kamar terjak kadang Tes bisa senang nama. Ang dehakan ang. Sedih lah. Ang kepanan kan ang. Nani dah. Tun sih bah. Mila. Mini ni thằng bé. Ăn kịch skip over West nè.
जों सानैबो हानाय नंला जोंसो 2 मिनिट मिनिटआवनो 1 मिनिट Pasti jauh di sana. Deh. Sebentar aja lupa dirasain Bang. Tay mà khỉ lá có phần là bằng được hai bé của bạn. Ula phải đừng ở đầu đi xin đúng vậy nè. Bạn. Sai chuyện đừng tiền bay rồi. Dạ. Là hai sinh là tem là nhé không thấy ra tới cơ mà Mà phải đi đâu đi cũng gồm dài vào vậy là ổn nữa này anh nghe mà nó nghe đúng sự ra thèm thèm lên đây ai đó tôi này लोगोफोर नै दिनै जोंनिया जानाया नैबे आब'आ जेनबाय आं देरहाबाय आंनिया नै दावदैयाबो खावसेल' दंमोन खावसे हरा Kamu saya memberikan. लोगोफोर नै खावसेखौ मा खालामनो जाजोबथारबाय Tapi lebih segup-gupur saya ompret. Mencina jeung lemat haya sol. Nih mai pedong bola ik. Nama mai le. Này má mình đang đầu điêu. Apa trời? Ai buồn khổ này. Ăn được hả bé लोगोफोर Sao mà đừng quay xí trên mấy lại ăn cà phê phát cái bàn ăn. दानिया लोगोफोर जेननायाथ' बानानै लानो खारनाय जोङो रायलायखादों नालाय दा नोङो जेनबाय नालाय नों आंखौ गोलावैनो बानांसिगोन Pasti kiri kanan. लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ लोगोफोर आरो मोनसे खोथा नायनानै साबस्क्राइब खालाम गासैबो ओरैनो नायनानैल' थानाङा बयबो मा होननांगौ दिनैनि भिडिअआलाय मासि मिनिथावनाहा इसोर भगबान जानायाबो ओरैबायदि जाबाय Hei, ron nang kagak nang na. दानिया नोंसोरो Challenge video baru dan tuh ada lagi boleh. Iya. Iya. नों मा इ दावदै Nang tak cukup bersih. इ दावदै दैसोखौ फिसालानो लांगोन नामा नोङो Saya saya nang kan. दा ओंखाम जायो दे खौ नोङा Ompret sih kerja dah di sana nang tak cukup na baik. Cek lagi jumpa deh. लोगोफोर नोंथांमोना दा नायलांबाय थादो जोङो दा
बानानै लाना थांनाय भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थिनोसै ओमफ्राय आं माबा मोनसे फोसावनि मा फोसावनो दे आं दै लोंनाव ओरै खालामदो ना आं बेखौ फेसबुकाव माने हारसाफोरनिफ्राय नुदों आरो ना ओंखायनो खालामदों आङो कपि खालामदो डिसक्राइब खालामो हिन्दी बलिउडनिफ्राय ओंखायनो खालामदों जाहाथे खावलाया एसे पुस्ता जादों दानिया फैबाय पानिसमेन्टनि दिनैसो सानसेयाव दावदै दैब्रै जाफेरबाय आङो लोगोफोर आंबो दैथाम जायोमोन आरो आंलाय दैथामानो जाखादोंसुन नों दैथाम जादों आं दैब्रैखौबो जाजोब्बाय जेनबाय नोंथांमोना नायदो आं जेनसिनबाय आरो ना बियो जाजोबदो दावदैखौ बेनिफ्राय आंखौबो एसेबाबो बानांगोन बियो खारग'आ मिगिया दं नै मिगिया बिदिबा नायलांदो लोगोफोर दा आङो आब'जों बाजानानै इयो आंखौ लानानै थांथोसै ना नोंसोर नायलांबाय थादो नै बाग्राया मोजाङै गोरा हम जाजोब्बाय सेस गांनाय हाया दे जिजोंथार मानसियानो दानिया हाबाय बिथाङा पानिसमेन्टखौ मोनबाय आङो माबायदि गिलिर आंनि गिलिरनि अजनखौ बे मोनबाय नों आंसो लोगोफोर इयो अजनानो 20 केजिल' दं खोमा नै लोगोफोर नुदोंना जोङो नै माबायदि लेथ्रा जाजोबखो नै दुगैनानै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो कमेन्ट लाइक शेयार साबस्क्राइब खालाम नामा होनो लोगोफोर बयबो जोंनि थाखाय बे भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जादों साबस्क्राइब खालाम हाला आंखौ आं बेसे माबासो मनसो दं बायदि नोंबा मिथिहाय आं जिनिस थिखांफेरनानै एसे गिलिर नोंथांमोना नायलांबाय थादो जों बिदिनो नोंसोरनि सेराव मोजां भिडिअ लाबोनो नाजानोसै नै फिसा गोनांफ्रा
लोगोफोर डेन्जार जानांगौ नोंनियालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर आंखौ अरायबो हेफाजाब होबाय थादो लोगोफोर जेब्लायबो नोंथांमोननि हेफाजाब गैयाबा आं जेबो गैया या नै आब'खौबो आंनि भिडिअआव सम सम नुबाय थानो मोनगोन न' नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो एसे एनैया एएस बिजावजालिनि बिनाबो चेनेल दं लोगोफोर एएस बिजावजालि सना र' नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायहैनोबा एएस बिजावजालियाव थांनानै नायहैबानो नुगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय बाय बाय